रायलायासैनो फनखौनो दानहरबायसो ओइ माखौ होनफ्रांखो आङो दे होमबा जों थांसै दे होमबा जों थांसै दानो एसे थाब नेक्स्टआव मोजाङै नाजाफिनदो नेरसोन नुवाखै सेरसे लबावनोहाय 58 गाहाम पार्सेन्ट मोननानै आरे नोंथां बुजायासै फैलाय आइ सोदाम जाथाराखै रोंला माथो रोंगौ फार्स्ट डिभिजन होननाय लोगो लोगो गारि थाव सोनानै गैला आंनाव नों लोंहोनो आंनाव 200 थाखा दंना बेजों जागोन